आसाम पुलिसाव मोनदो बिथाङा नै आरो एक्स आर्मि फैदो नै हेल' लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल दायो जों नै जानुवारिनि पिकनिक जानो फैदो जों नै ओमफ्राय नै बक्स सक्स रेडि खालामबाय जों नै बेथिं बक्स गंनै बेनिफ्राय नै गारि DI गंसे गारि मानसि फैदो नै नैयाव मथा मथि जोंहा अमा मासे दोङो अमाखौ लाबोबाय थादो बे गारियावनो दोङो नै गारि फैबाय थादो लोगोफोर नै मुलै नै नुदो जानांगौ गारिया सफैबाय नै बेयाव ओमफ्राय नै जोंना दा माने बक्स सक्स दामनो एकदम रेडि खालामगासिनो माने बक्सखौ जोङो DJ बिदोंमोन ओमफ्राय DJखौ मोनदिया जोङो थेवब्लाबो बिखौनो माबा खालामबाय आरो रेडि खालामबाय दा नै तार सार लाना होबाय जोङो फिटिं खालामसै जोङो नै नोंथांमोना नायनो हागोन सेल्टेप इन्डिया लिमिटेड नै लोगोफोर जों दा मुथिं बोगोन दा फैबाय नै जों बक्स दामसै हा नङा इखौ जरायनो आइयाव दोनगोन जेनेरेटरखौ नै जोङो एकदम गोजानावसो दोननाय जेनेरेटर माने जेनेरेटर लाबोदो हा मा होनो बे पिकनिक स्पटनि जायगानि नामा मामोन माबा धुपगुरि सरलपारानि खाथियावनो गोलैयो धुपगुरि सरलपारा होनना बुङो बेखौ बे बै माबानि ब्रिजनि बेसेबां गोजान 6 किल'मिटारसो जागोन भुटाननि थ' नोंथांमोना फैनो हागोन लोगोफोर नैया जायगाया जोबोर साफा बिन्दास माने जेबो मुफसा मुफुर जेबो गैया बरिया साफा ओमफ्राय नोंसोर पार्किंनि जेबो गरसेबो फैसा होनो नाङा जेबो खरसा जाया माने बैयाव मोनसे गेट दङ गेटआव मात्र 20 थाखाल'सो लागोन बेनिफ्राय गासैबो पार्किं प्लेस गासैबो फ्रिखा माने नोंथांमोना गासैबो फैनो हागोन जों दा नै दिनैनिफ्राय अपेनिं खालामदो आगोलनिफ्रायनो अपेनिं थेवब्लाबो जों दिनै जाना खोन्थिनोसै आरो जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर एक्स आर्मि फैदो नै बिथाङा गासै बिलखौ बिनो होदों ओमफ्राय नैबे जोंना आसाम पुलिसाव मोनदो बिथाङा नै आरो बिथाङा मासे अमा होदों नैया बेयाव सफैदो नै जोंना गारियाव नै सफैबाय जायगायावनो जागोन जोङो गोजानाव थाङा माने आलु पिकनिक ना मा होनना बुङो बेखौ जोङो नैया जोङो तारा लास्टाव जागोनलै ओइ दै सारनो लानि बुला फैगोन नै दामदो गारनो बक्सा नै जिगाब लांफायदों आङो अर जरायनो बेनिफ्राय माने बुस्थुआ जों माने गोजानाव थांनो नायदोंमोन माने भैरबकुन्द थांनो नायदोंमोन बेनिफ्राय भैरबकुन्दफोराव दा ओरैबायदि माने एक्सिडेन्ट माबा माबि खोनायो नालाय बिनि थाखायनो जों गोजान जायगायाव थांला माने पिकनिक जानो दा बेयावनो जोंनि सेरावनो खाथियावनो दैमा गंसे दङ बिराद मोजां माने नंनाय दैसा होनना बुङो बेयावनो जोङो जानो फैदो मोजां जायगायाबो आं जिगाब लादो दा अर जरायनोसै संसै जानोसै लोगोफोर नङा होमबा नायलांबाय था लोगोफोर नै बुदा फुटबिरदिनि नै लोगोफोर जोंना माने गानखौनो दाबो दामनो हायाखै जोङो जेनेरेटरानो मबिलानो गैयानो सेकेन्ड हेन्डसो ना जेनेरेटरा जोंना नैयाबो क्लाबनिनो रायजोनिनो ओमफ्राय दा नैखौबो खुलिनो हायाखै नैया मबिलानो गैया लोगोफोर नै लायनो हरदों मबिलखौ नैया बेयावनो जागोन जोंनि बैयाव जादों जोंना नै ओमफ्राय जों दा दुगैनो थांनो नायदों दुगैनो दैमायाव गासै साबोन ताबोन गामसा सामसा लाना फैदो जोङो नैया गामसा सामसा दङ साबोन लोगोफोर नायलांबाय थादो गामियावनो पिकनिक जाबाय आरो जोङो गामियावनो दैसा एसे मोजां दोङो जेरावबो थांनाङा फैसा खरसा खालायनाङा थ' नायलांबाय था लोगोफोर दैसाया जि मोजां नै जों दुगैनो फैदो नै जों दा दुगैनोसै नायलांबाय था नोंथांमोना नैया बेयाव गामि गंसेनिनो मोनसे पार्टि दोङो बेयो जोंहा आदामोननि ओमफ्राय जोंना ओइयाव दं आरो ओइ बे थ' नायलांबाय था जों दुगैनोसै नै
नैया लोगोफोर बिथांमोना नै मा संदो जोंना माबा आर्मि सुटियाव फैनाय नैया ना एवदो बे बेदर दोङो बिथांमोना आर्मियाव सुटि फैनाय बिथांमोना नंगौ बोसोर गोदानखौ बरायदो मियासो सफैदो ओंखाय माने एकदम इमारजेन्सि बियो माने बिनो मेनेज खालामजोबबाय आरो मोनबायना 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 मोनाखै मा जादों काट नायाखै आं बर'बो बायो बयलारखौ बे बयलार अमाबो दङ अमाया जाबाय बोरै अमाया हा अमाया गोमाबाय सं अमाया गोमाबाय सं अमाया नै खोबना दोनदो अ बेयाव अमा दं नैयाव 21 किल' फुल दङ बेयाव दालि दङ ना ओमफ्राय लोंनायफोरा मा मा ब्रेन्डनि दङ हा खालि जाबाय इसोर नै लोगोफोर बे खालि जाबाय ओमफ्राय बियो संग्राफोरनि बेयो संग्राफोरनि नायलांबाय था नोंथांमोना नै नै ब्रेन्डआ नै गानाबो जोंना माबा आथोननिसो मा आथोन होनोमोन आथोन सोलायनायनि ब्लेक कब्रा आथोन सोलायनायनि गान सार्जारि आथोन सोलायनोसै दालि साखिनाय दे लोगोफोर दालि नामखौ धुप बीच बेथ' माने आं फरायनायावसो खोनादोंमोन धुप बीचखौ नोंथाङा साफ्रोमबो गासैबो बिटिआर बाखि रायजोफोरा फैनो हायो बेयाव जों ओरैनो जोंनि माबाया नाजागासिनो दङ दासिम जोंखौ माने स्टपखौ होनो हायाखै लामा दब्रा एसे गाज्रि जाना दङ लामा दब्राखौ मोजां खालामनोसै देग्लाय नैबे बीचनि सेराव थानाय अन्थाइनि लामाया बेयो सिसि ब्लक नङाबा पिच मोनसे जानायनि आसा दङ बिसोरो माने इन'भेसन खालामबायानो बेखौ हाबाय जानो हाबाय ओंखायनो बेखौ जों फैगोन बोसोरै आरो गाजा गोमजायै बे बीचखौ जों थारमाने टेस्ट खालामनो हागोन होननानै जों आसा फारिदों आरो गासै रायजोआनो बेयाव फैगोन बोसोरै बे बीचनि धुप बीचनि सेरावनो नोंथांमोना सारा बिटिआर बासिया मोनसे राजमेलाबो नुनो मोनगोन राजमेला गाजा गोमजा खुंनाय पारमिसन लानाय जादों बे पारमिट जायोब्लानो जोंहा बे बीचआ एसे गोसारगोन मुनफोरा लोगोसे जायगाया जोबोर मोजांथार नोंथांमोना नुखादो दायो भिडिअनि गेजेरजों मोजां भिउफोरा मोजां नेचारेल भिउ मोजां दङ दा बिथिं नाय नोंथाङा धुपगुरि होनना बुङो धुपगुरि सिमलिगुरि खोनानाय बायदिब्ला बिथिं मैदेर थायो मैदेरा थानाया नंगौ बे सेरावनो मैदेरा थायो मैदेरालाय एलिफेन्ट केभ होनना बुङो एलिफेन्ट केभ मोनसे दङ बे जाहारनि सेरावनो एलिफेन्ट केभ ओंखायनो नोंथांमोनखौ थारमाने गुरै खावलायनाय जादों सारा बिटिआर बासिखौ जाहाथे नोंथांमोना फैनानै फैगौ बार दिनै जों रायजो नाङैनो जोंनि नासनसालि गामिनि रायजो नाङैनो जाबायदि जों गाजा गोमजा खालामदों बेफोरबायदियैनो नोंथांमोनाबो फैनांगौ आरो फैगोन होननानै जों आसा फारिनाय जाबाय खुलुमबाय लोगोफोर नै जोंना ओंखाम जानो सम जाबाय जों ओंखाम जानानै न' फारसे आवगायलांसै ओमफ्राय दसे मोसागोन आरो जोङो मोसानानै जों गासिबो थांहोलांसै नोंथांमोन नायलांबाय था लोगोफोर नै ओंखाम जाहोलांबाय जोंना गथ'फोरा नै गामिनि गासै गथ' गथायफोरा दंना गथ'फोरखौबो लाना फैदो जोङो क्लाबनिसो जोंनि क्लाबनि पिकनिकआ नै